खुलुमबाय नोंथांमोननिसिम आं गोदान मोनसे भिडिअ लानानै फैबावबाय अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नाय। दिल्ली पुलिस आरो रेलवे पुलिसनि जइन्ट अपारेशनाव बिहारनि गुबुन गुबुन डिस्ट्रिक्टनिफ्राय गथ' खावनानै लाबोनायखौ बासायनो हादों। गासै गथ'फोरा 14 जन बा 14 जनमोन आरो गासैबो 18 इयार्सनि उन्दैसिन गोजामोन। बिसोरखौ महानन्द एक्सप्रेस ट्रेनजों बिहारनिफ्राय दिल्लीसिम लाबोगासिनो दंमोन। एनजिअनिफ्राय खबर मोननानै दिल्ली पुलिस आरो रेलवे पुलिसा बे खामानियाव आखाइ गोनां 10 बा 10 जनखौ एरेस्ट खालामबाय आरो गासै गथ'फोरखौ बासायनानै क्वारेन्टाइन सेन्टाराव दैथायहरनाय जाबाय। नगावनि कामपुर पुलिसा गासै 6 जन बा 6 जन मानसिखौ दंफांजों बानायनाय बक्सखौ फैसा साफायग्रा मेसिन होननानै मानसिफोरखौ थगायनानै फानबाय थानो नागिरनायावनो हमनो हादों। दंफांजों बानायनाय बक्सआ नुनायाव मेसिन बायदियानो आरो सिङावबो गोबांथार बा वायारनि कानेक्शनबो दंमोन। 6 जननि मादाव 2आ डिमापुर नागालेण्डनि आरो 4आ लखिमपुरनि। मुङा देहरुल इस्लाम, इज्जत आली, बायदुल इस्लाम आरो आतिकुल इस्लाम। मैया बांलादेशनि ढाकायाव जाहाज एक्सिडेन्ट जानानै 11 जन थैदों आरो गोबाङानो गोमानानै दङ। बे जाथाया 40 जन पेसेन्जार गोनां गंसे जाहाज आरो गंसे बाला लांग्रा जाहाजजों गुमाय रिभाराव सौदावलायनानै जादों। 11 जन थैनायनि मादाव 5 गथ'फोर आरो 3 हिन्जावफोर। दिल्लीनि चावला एरियायाव सासे 86 बा 86 बोसोर बैसोनि बैसो जानाय हिन्जावखौ सासे मानसिया रेप खालामदों। बिनि मुङा सनु, बैसोआ 37 बा 37। दुथां सनुआ 86 बोसोर बैसोनि हिन्जावखौ लामायाव लोगो मोननानै न'सिम दोनलांगोन होननानै बाइकआव गाखोहोदोंमोन। उनाव लामायाव रावबो गैयै जायगा नायनानै बैसो जानाय हिन्जावखौ रेप खालामदों। 86 बोसोर बैसो जानाय हिन्जावआ दा हस्पिटालनिफ्राय ट्रिटमेन्ट मोननानै मोजाङैनो दङ। बिनि स्टेटमेन्ट लानानैनो दिल्ली पुलिसा दुथां सनुखौ एरेस्ट खालामबाय। गुवाहाटी ब्रह्मपुत्र सानि रपवे एबा दुरुंनि लामाया मोनफ्रोमबो मासाव 2nd आरो 4th थार्सडे एबा बिस्तिबाराव बन्द थागोन होननानै गुवाहाटी मेट्रपलिटन डेभेलपमेन्ट अथरिटिया बुंदों। मेसिननि मेन्टेनेन्सनि थाखायनो मोनफ्रोमबो मासाव साननैयै बन्दखौ लानाय जादों। 6 मास एबा 6 मान्थ्स कभिड-19 नि थाखाय बन्द जानायनि उनाव मुंदांखा टुरिस्ट प्लेस दार्जिलिं आरो कालिम्पंखौ टुरिस्टफोरनि थाखाय वेस्ट बेंगल गभर्नमेन्टआ खुलिनानै होबाय आरो सिक्किमखौ टुरिस्टफोरनि थाखाय अक्ट'बरनिफ्राय खुलिनानै होगोन। इउएसनि प्रेसिडेन्ट डनाल्ड ट्राम्पखौ नबेल पिस प्राइज 2021 नि थाखाय नमिनेट खालामनाय जाबाय। बलिउडनि एक्ट्रेस कंगना रानावत आरो महाराष्ट्र गभर्नमेन्टनि गेजेराव गोबां दावराव-दावसि जाखांनायनि उनाव Y+ सिकिउरिटिजों लोगोसे कंगना रानावतआ मैया मुम्बाइसिम फैफिनबाय। कंगना रानावतआ मुम्बाइखौ POK बा पाकिस्तान अकुपाइड काश्मीर बायदि होननानै स्टेटमेन्ट होदोंमोन। बिनि एगेन्स्टैनो महाराष्ट्र गभर्नमेन्ट शिबसेनानि मेम्बारफोरा कंगना एयारपर्टआव सौफैनाय लोगो लोगो गोसोम फ्लेग लानानै प्रटेस्ट खालामदों। शिबसेनानि मेम्बार सन्जय राउतआ कंगनाखौ मुम्बाइसिम फैफिननो मोनला बायदि धमकी होनायाव कंगना रानावतआ बे स्टेटमेन्टखौ होदोंमोन। बेफोर गासैखौबो लानानैनो महाराष्ट्र गभर्नमेन्टनि अर्डाराव BMCआ कंगनानि बान्द्रानि अफिसखौ इलिगेल कनस्ट्राक्शन होनानै कंगना फैनायनि सिगांनो बुफाय-बुसि खालामदोंमोन। उनाव कंगनानि लयारआ बम्बे हाइकर्टआव बिनि एगेन्स्टै फाइल खालामनायाव दा बम्बे हाइकर्टआ कंगनानि अफिसखौ बुफायनायखौ होबथाथ'बाय। लोगोसे अफिसखौ बुफायनांगौ ना बुफायनाङा बा इलिगेल नंगौना नङा बेनि सायाव इनभेस्टिगेशन खालामनायनि गेजेरजों दिनै 3 PM आव हियारिं जागोन। BSFफोरा राजस्थाननि बर्डाराव 2 पाकिस्तानी ड्राग्स स्मागलारखौ गावथारदों। बिसोरनिफ्राय 2 पिस्टल, 8 मेगजिन, 8 केजिनि ड्राग्स, पाकिस्तानी रां आरो गोबां बायदिसिना मोननाय जादों। इन्डियायाव फ्रान्सनिफ्राय 5 राफेल एयारक्राफ्टखौ 27 जुलाइ बा 27 जुलाइआव आम्बालानि एयारफर्स स्टेशनाव लाबोनाय जादोंमोन। दा बे 5 एयारक्राफ्टखौ अफिसियेलि इन्डियान एयारफर्सआव दिनै सोनाय जासिगोन। बेखौ सोनायनि सेरेमनियाव इन्डियानि डिफेन्स मिनिस्टार राजनाथ सिंह आरो फ्रान्सनि आर्म फर्सेसनि मिनिस्टार फ्लरेन्स पार्लिआ गाहाय आलासि महरै फैगोन। गुवाहाटी इउनिभार्सिटिया सेप्तेम्बर 2020 आव जानो लागा पोस्ट ग्रेजुएट कर्सनि फाइनेल एग्जामखौ अनलाइन जागोन होननानै एनाउन्स खालामबाय आरो आन्डार ग्रेजुएट कर्स BA, BSc, BComनि फाइनाल इयारनि एग्जामा अनलाइन आरो अफलाइन मोननै मडआव 22 सेप्तेम्बरनिफ्राय 15 अक्ट'बरसिम जागोन। बेखौ सिगाङावनो एनाउन्स खालामखानाय जादोंमोन। मोन्नैबो एग्जामनि कमप्लिट SOPखौ थाबैनो गुवाहाटी इउनिभार्सिटिया एनाउन्स खालामगोन होननानै बुंदों।
आसामनि गोबां हस्पिटालफोरावनो कर'ना टेस्ट रिपर्ट गैयिनि थाखाय पेशेन्टफोरखौ एडमिट होयिखौ नुनो मोन्दों, जायनि थाखाय गोबां सिरियास पेशेन्टफोरा इमारजेन्सि ट्रिटमेन्ट मोनैनि थाखाय थैनो गोनां जादों, जेरै प्रेगनेन्ट हिन्जावफोर, एक्सिडेन्ट जानाय, हार्टनि प्रब्लेम गोनां आरो गोबां बायदिसिना बेमार। दा कंग्रेसनि एमएलए देबब्रत साइकियाया बेफोर हस्पिटालनि एगेन्स्टै गुवाहाटी हाइकर्टआव पेटिशन फाइल खालामदों। गुवाहाटी हाइकर्टआ बेनि सायाव मा एक्शन लानाय जायो बेखौ 19 अक्ट'बराव हियारिं होगोन होननानै फोरमायदों। सेरफांगुरि नेपालपारानि 50 बोसोरनि प्रमिला नार्जारीखौ मैया सोरबा सिनाय मोनैफोरा बुथारनानै गालांदों। बिथाङा सेरिकालचार डिपार्टमेन्टआव खामानि मावोमोन। बिथांनि नखरनि मानसिफोरा बुंथिनाय बायदिब्ला बिथां प्रमिला नार्जारीया अफिसनि डिउटियाव सानफ्रामबो पाब्लिक गारिजोंनो थांलाय फैलाय खालामोमोन आरो माब्लाबा गारि मोनस्लाबाबा गावनिनो लोगो नङाबा बाहागिफोरनाव थाबोयोमोन। न'आव फैफिनि दिनखालि नखरनि मानसिफोरा लोगोनावनो थाबोदों होननानै सानदोंमोन। उनाव फेसबुकआव नुनानैसो बे जाथाय जानायखौ मिथिनो मोन्दों। नखरनि मानसिफोरा दायनिगिरिखौ थाबैनो हमनानै साजा होनांगौ होननानै पुलिसनाव दाबि खालामदों। भिडिअखौ जोबजासिम नायलांदो आरो नोंथांमोना दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामनानै लादो, लोगोसे बेल आइकनखौ क्लिक खालामदो जाहाथे गोदान गोदान भिडिअ लानानै आं नोंथांमोननिसिम फैनो हायो। मिनिस्ट्रि अफ हेल्थ एन्ड फेमिलि वेलफेयारआ स्कुल खुलिनायनि SOPखौ रिलिज खालामबाय। बियो कन्टेनमेन्ट जननि बाहेरानि थाखायल' जागोन। आनलक 4नि गाइडलाइन्स हिसाबै 21 सेप्टेम्बरनिफ्राय क्लास 9 to 12 नि स्टुडेन्टसफोरा स्कुलाव थांनो हासिगोन आरो 50% टिचार्स आरो स्टाफफोरा स्कुलाव थांनो हासिगोन। कन्टेनमेन्ट जनाव थानाय टिचार्स आरो स्टुडेन्टसफोरा स्कुलाव फैनो मोननाय नङा। क्वारान्टाइन थानाय स्कुलफोरखौ मोजाङैनो सेनिटाइज खालामनांगोन। COVID-19 नि जेनेरेल प्रट'कल्स जेरै स'सियेल डिस्टेन्स, मास्क गाननाय आरो थाब थाब आखाइ सुनायफोरखौ फालिनांगोन। क्लासखौ अपेन जायगायावसो लानांगोन। जोबनायाव दङ भारत आरो आसामनि कर'नानि आपडेट। इन्डियायाव दासिम 44,33,708 नि देहायाव कर'ना पजिटिभ मोनबाय। थैनाया गासै 74,613, हामनाया गासै 34,49,450। आसामाव दासिम 1,33,066 नि देहायाव कर'ना पजिटिभ मोनबाय। हामनाया गासै 1,03,504। दासिम 29,163 नि देहायाव एक्टिभ जानानै दङ। थैनाया गासै 396 जन। मैया आसामाव सानसेयाव कर'नाजों गासै 18 जन थैदों। दिनैनि निउसआ एसेनोसै। गाबोन आरो गोदान निउसजों लोगो मोनफिनबावगोन। नोंथांमोना दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लायाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामनानै लादो आरो लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।